गिबियाव नोंथांमोननि चेनेलखौ खुलुमबाय आरो गासैबो रायजो राजानि सायाव खुलुमहरनाय थाबाय। जोङो दिनै बर'नि सावथुन यआरन फिल्मखौ नैबे खुंग्रिं दै गोदै गेवलां फोथाराव जोङो दिन्थिनो थाखाय जोङो मोनसे थि सम लाहार फाहार खालामनाय जाबाय आरो जोङो फैगौ डिसेम्बरनि 19 तारिख 2023 बे थारिखखालि जोङो बे सिनेमाखौ दिन्थिगोन आरो बे हारिमुखौ आरो जोंनि बर'नि कालचारफोरखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय साफ्रोमखौबो जोंनि बे खुंग्रिं दै गोदै गेवलां फोथाराव फैनानै लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय जोङो खावलायहरनाय थाबाय। जोङो टिकेटनि बेसेनखौ जोङो सियाराव 150 रां आरो हायाव 100 रां खालामनाय जादों आरो जोङो सियारनि केपासिटिखौ 3000 खालामनाय जादों आरो हायाव जोङो जिरायहोनो थाखाय 250नि जोङो केपासिटि खालामदों। नैबे सिनेमाखौ गासैबो बर'नि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायखौ फैनानै बे समखालि नायफैनो थाखाय जोङो खावलायहरनाय थाबाय आरो जोंनि दिन्थिनायनि समा 8:08 रिंगानिफ्राय जागोन। जों बेखिनिखौनो रायजो राजाखौ खावलायहरनाय थाबाय। लोगोसेनो जोङो गामि गामि गिदिंनानै जोङो जायफ्रा गोसो गुदुं जायफ्रा नायगिरिफोर बिसोरनि सायावबो जोङो मोजां खौरां लानानै खामानिखौ लानानै फैदों। जों बिसोरनो सिजोन टिकेट राननानै होनाय जागोन। सिजोन टिकेटनि दामा 120 जागोन। सिजोन टिकेटनि दामा बेखिनिया।